बयबो नायनो फैबाय बर' आन्दलनाव बेहाय थारमाने थायो केम्प थायो होननानै पुलिस आर्मिफ्रा मिन्थियोमोन आदा आलफ्रेनि भिडिअ थाफानो मोननानै बिराद गोजोननाय मोन्दों आरोखि ना स' आंबो साइड साइड थानानै आदा आलफ्रेजों भिडिअ बानायदों नोंथांमोना आदा आलफ्रेनि भिडिअखौ नायोबानो जाबाय आरोखि ना होमबा नुगोन गियोमोन बेबायदि सोङोमोन बाहेरायाव मा होननानै सोंफैयोमोन मानसिफोरनाव मुफुर गुदुङा माहाय बेहाय केम्प दं होनलाय बेबायदि होनना सोङोमोन नाथाय थानाया बाहाय थायामोन ना थानाया बाहाय थाया दस्रा जायगायावसो हाइलाइट जाबाय आरोखि बे गोदो गोदायनिफ्राय दंखायोमोन ना बाहाय मानसि थाखुमायोमोन होननानै मिथियोमोन आरो दैया एकदम सिलसिल दा न'खरसेल' बाहायो जाहैदों दै बाहायनाया खम जाबाय नालाय दैया बांद्राय साफा नंला बेबा मा सनाव बानायनायमोनलै बाहाबाफोर इयारफोर होनाय गैया नामा बिसोर थायोमोनलै बाहाबाफोर लिरोमोन लिरनाय दंना मा सननि बेयो जाहैबाय कम्पानि लिमिटेड मोनलै बिसोरो मा कम्पानि इयारथ' लिरनाय गैया नुवाखै नाय मानिनांगौ अरिजिनेल जुग जुगबाबो जेबो जाया नैबे नाम्बार जागोन नामा नाम्बारलाय 3-10 लिरनाय बेबा मालै जेन'ब्ला फाथ्राखा नै लहानि दै सर्ट जिबनाव बिदि नुफेराखैलै मा मेटेरियेलजों बानायनायथाय दैखौ नायनायनि दैखरनि दैया जेसेबां बाहायो एसेबां साफा नै बा आरो बाहायनाय बुरजाबाथ' आरो साफासिन जाबावगौमोन बेयो साफाखा न'खरसेल' बाहायनाय जाबाय नालाय दैखौ बासिनो हायो नोंखौ गोदोनिफ्राय जों लोंग्राखौ गोदो लोंखायोमोन ना लहानि रिंबाबो खुनु माबा आइरन ओंखारा बियो आलदा मेटेरियेलजों बानायनायसो मा मेटेरियेल सोना बानायनाय बेबा गाथा लहाद्रायबो नङा माबा माबि कम्प'जिसन आरो मिलायनानै बानायनाय खुलुमबायलै आदा खुलुमबाय जायगायाथ' बिराद मोजां